Instagram जरा लायै लायै आपल'ड खालामदों। हाय लोगोफोर गुड मर्निं आसा खालामदों गासैबो मोजाङै दङ लोगोफोर दिनै आङो जेबो आलादा जेबो टपिक लाबोआखै आं दिनै मोनसे मिउजिक भिडिअनि सायाव रिभिउ लाना फैदों लोगोफोर नोंथांमोना मोनथिखाबाय आङो सोरनि भिडिअनि सायाव मा बुंनो सानदों नोंथांमोना बेबायदि भिडिअ नुफेरगोन ना नुफेराखै आं मिथिया खिन्थु आं दिनै फार्स्ट टाइम आंनि चेनेलनि गेजेरजों लाबोबाय आरो आं बिदिनो लाबोबाय थागोन स' आसा खालामो नोंथांमोना गासैबो नायलांबाय थागोन आं बेखौनो मिजिंथियो स' दिनैनि मिउजिक भिडिअआनो जाबाय लोगोफोर आरबि फिल्म प्रडाक्शनाव मैया बावैसो रिलिज जानाय बेनिनो आं मोनसे रिभिउ लाना फैदों नायनानै आं बोरै मोनखो मा मोनखो बहा गाज्रि मोनदों सोर माबोरै खालामदों सोर बहा मा रुल खालामदों आं बेखौ गासैखौबो नोंथांमोननि सेराव फोरमायनो होननानै फैदों लोगोफोर स' नोंथांमोना जोबजासे नायलां आरो नायखांनायनि उनाव नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो आरो आंनि बे भिडिअआव आं जा भिडिअ बानायनो सानदों बे भिडिअआव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला बै गोरोन्थिखौ नोंथांमोना जेन कमेन्टआव लिरनानै हरो जे नोंथांमोननि कमेन्टनि गेजेरजोंनो आं गावनि गोरोन्थिखौ सुद्रायनो हानाय बायदि इयुनाव स' आं आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामथारगोन नायखांनायनि उनाव आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायनि लोगोसेयैनो बेल आइकनखौ टां दाबायना हो लोगोफोर ओमफ्राय बेल आइकनखौ दाबायनाय लोगो लोगोनो आरो डाइरेक्टलि भिडिअखौ प्ले दा खालाम बेल आइकनखौ दाबायनायनि उनाव बेल आइकना मोनथाम नुजायो नालाय स' सानि मोनसेयाव थुना हो लोगोफोर बैयाव थुना होबासो अल नटिफिकेसना माने आंनि गासै गोदान भिडिअ आपल'ड होनायफोरा नोंथांमोननि मबाइलाव माने नुजाथिहैगोन आरोना जेब्ला नोंथांमोना डाटा अन खालामगोन अब्लानो आंनि बे भिडिअ आपल'ड होनाय गोदानफोरा नोंथांमोननि मबाइलाव स्रुटनो नुजाहैगोन आरो नटिफिकेसन स' आं भिडिअ आपल'ड होबाय होननानै स' होमबाना नोंथांमोना जेन भिडिअखौ नायनो बायदि गोसो बायदि नायनो हायो स' आसा खालामो नोंथांमोना नायलांबाय थागोन जोबजासे स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर थौदो बिदिब्ला मेन पइन्टआव थांदोंसै बे मिउजिक भिडिअनि मुङानो जाबाय आं सिंगेलसो बेखौ रिलिज होदों आरबि फिल्म प्रडाक्शन रिया ब्रह्म आब'नि चेनेलाव स' नोंथांमोना सोरबाफोर नायबाय जानानै नायाखैबो जानानै जुदि सोरबाफोर नायबायब्ला अननानै फिडबेक हो आंनि भिडिअखौ जुदि नोंथांमोना नायदोंब्ला सोरबाफोर नायाखैब्ला जुदि आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होगोन आङो फुल भिडिअखौ थांनानै नायबानो जाबाय ओमफ्राय नायनायनि उनाव नोंथांमोना फिडबेक होनो दाबाव माने गावसोरनि नोंथांमोननि नायनानै मा मोनखो मा मोनाखै मोजां मोनदों मोनाखै मायावबा मिस्टेक मोनदों नामा जास्ट नोंथांमोना फोरमायहर प्लिज अननानै आरो मोजां मोनदों मा मोनदों फोरमायहरबानो जाबाय आरोना बेनिफ्राय आर्टिस्ट हिसाबै बाहागो लानो हादों सिद्धार्थ बर' नोंथांमोना बयबो मिथिखायो बिथाङा जोंनि बर'निबो सासे फेमास एक्टर जाना दं दासान्दि बिथाङा फेशन खालामो बेनिफ्राय लोगोसे दङ हिन्जावसानि रलाव एक्ट्रिसनि रलाव मिथि नार्जारि बिथाङा सिंगारबो बाव ओमफ्राय सासे बर'नि मुंदांखा इउटुबारबो जाना दं दासान्दि स' बिथांखौथ' बयबो मिथिखायो जानो हागौ स' ओमफ्राय डिरेक्टर हिसाबै लिसान रामि बिथांखौ आं सिनाया खिन्थु बिथाङा मोजां माबा खालामदों बेयाव डिरेक्टर खालामदों माने मोजांनो फोरोंदों आरो ना बोरै खालामनांगौ बोरै खालामनाङा बेयाव माबोरै एक्टिं होनांगौ बिथाङा मोजाङै खालामदों बर्थमान आं नुनायाव आरोना बेनिफ्राय फट'ग्राफियाव दङ उरुप गयारि माने फट'ग्राफि माबाखौ डिरेक्टर खालामदों आरो ना देखायदों आरो बोरै थिखानांगौ बेखौ ओमफ्राय केमेरामेनाव दङ जोंहा सोर बियो निम्रात केमेरामेनाव दङ निम्रात सोर निम्रात आं बेखौ मिन्थिया नुवाखै खोनाफेराखै जास्ट मानोना आंबो एक्सुवेलि दिनैनिफ्रायसो स्टार्ट खालामदों दै रिभिउ खालामनायखौथ' उनफोराव जुदि आं रिभिउ लाबोबाय थायोबा माने आं मोन्थिलांजोबगोन आरो सोर दा नै दिनै बे मानसिखौ आरो गुबुन मोनसे भिडिअ माबाफोराव नुयोब्ला आं मोन्थिलांसिगोन आरोना ओमफ्राय मेकआपआव दङ जोंनिया जना ब्रह्म बिथाङाबो जोबोर मोजां मेकआप खालामदों नोंथांमोना थांनानै भिडिअ मोजां नायनाय मेकआपआ मोजां जादों आं मोजां मोनदों सोरबाफोर जुदि मिउजिक भिडिअ खालामनो लुबैदोंब्ला जुदि मेकआप आर्टिस्टनि गोनांथि जादोंब्ला नोंथांमोना बेखौ हायार खालामनो हागोन बेनिफ्राय प्रडाक्सन मेनेजार माने बै माबाखौ भिडिअ शुटिं मायबाफोराव जेन बेखौ सामलायगिरि हिसाबै जाय मेन सासे बानायना होयो नालाय मेनेजार हिसाबै स' बिथांनि मुङानो जाबाय शिबा बसुमतारी बिथांखौ आं सिनाया नोंथांमोना सिनायबो जानो हानाय सोरबाफोर आं लिरनासो लादों दै लोगोफोर मानोना गोदान नालाय ओमफ्राय सिंगाराव दङ मिथि नार्जारि आरो रिमाल दैमारि नोंथांमोना आथ' मिथिखायो रिमाल दैमारिया सोर आरो मिथि नार्जारिया सोर मिथि नार्जारिखौथ' गोबां मिथिखायो रिमालखौथ' बुंखानाङा बिथांनि गाराङा ओरैबायदि जायो माने बुंनो नाङा आरोना बिथांनि गाराङा जानला मानलाफोराव माबाया दै मेट्च जाया आरोना मोजां खोनाया बिथांनि गारांखौ माने गारलायनाय ब्रेकआप संफोराव दुखुनि संफोराव माने जोबोद खाथियो आरोना बिना गोदै बिराद मोजां खोनायो आरो खोनासंनो माने दुखुआव दंब्ला नोंथाङा सुखुन मोनगोन आरो बिथांनि मेथाइखौ खोनासङोब्ला बेनिफ्राय
मिउजिकआव दङ पलास एन्ड जाकब आं बिथांमोनखौ मिथिया आङो नुफेराखै खोनाफेराखै ओमफ्राय लिरिक्सआव दङ उत्तम दैमारि जोबोर मोजां लिरदों उत्तम दैमारि नोंथाङा जोबोर मोजां लिरदों मेथाइखौ आं जोबोर मोजां मोनदों बेनि मेथाइनि मिनिंफोरखौ आरोना ओमफ्राय टनाव दङ रिमाल दैमारि माने बे गारांखौ होदों आरोना मेथाइनि गारांखौ जोबोर मोजां जादों आं जोबोर मोजां मोनदों खोनासंनानै आङो बैखौ मा बुंबावनो आरो दा जोबोर मोजां मोनदों ओमफ्राय मिक्सिं मास्टाराव दङ कपिल बिथांनि टाइटेलखौ आं मोननो हायाखै KLB लिरना होदों स' सोर आं बेखौबो मिथिया स' बिथांमोना बे भिडिअनि माबायाव मिउजिक भिडिअनि माबायाव दङ आरो गासिबो लिस्टआव सोर मा मावदों सोर मा बिभागाव दङ आं बेखौ नोंथांमोननो जेनेबा फोरमायना होबाय ओमफ्राय मेन पइन्टआव फैनोसै लोगोफोर एक्टिंआवथ' मा बुंनो दा एक्टिंखौ जाय दिन्थिदों जेनेबा डिरेक्टर आं डिरेक्टरनिफ्राय फैनो सानदों डिरेक्टर जाय खालामदों बे एक्टिंखौ जाय होदों बिथां मा मुंमोनलाय लिसान रामी जोबोर मोजां एक्टिं देखायदों माने मोजां माबा लाबोदों आरोना एंगोल मोजां मा मोनसे माबायाव एंगोलाव माबोरै एक्टिं खालामनांगौ मा मोनसे पइन्टआव बोरै लिपिं खालामनांगौ बोरै नायनांगौ जोबोर मोजां माने एक्टिं देखायदों आरोना बियो जोबोर मोजां मोनदों आं नोंथांमोना जुदि सोरबाफोर मिउजिक भिडिअ जुदि खालामनो सानदोंब्ला बिथांखौ नोंथांमोना हायार खालामनो हागोन आरोना स' मोजां नांदों आङो बियो बिथांनि बागै मिउजिक एक्टिंआव आङो एक्टिं डिरेक्सन खालामनायाव आं बिथांखौ 5नि मादाव 5 स्टार होगोन आरोना जोबोर मोजां मोनखादों आङो स' नोंथांमोना नायनानै गावबा गावनि फिडबेकखौ होबानो जाबाय बेनिफ्राय एक्टिंआव सिद्धार्थ बर' आरो मिथि नार्जारि सानै दङ मेन रलाव बिथांमोननि रलखौबो आङो जोबोर मोजां मोनदों एक्टिंफोरा जोबोर मोजां जादों आङो बाख्नायदों बिथांमोन सानैनिबो एक्टिंखौ माने रुजुजाया आरोना बे मोजां खालामसिनदों बे खम मोजां खालामदों आं बेखौ रुजुनो सानाखै सानैनिबो एक्टिंआ प्रपर मोजां जादों आरोना स' बिथांमोननि आङो बे एक्टिंखौ आङो 5 स्टार होनो सानखागोन आरो 5नि मादाव 5 आंनिफ्राय नोंथांमोना मा स्टार होयो आं बेखौ मिथिया ओमफ्राय बिथांमोननि एक्टिंआव लोगोसे साइड पार्ट रल हिसाबै दङ गोबां मानसिफोर बिथांमोनाबो मोजांखौनो खालामदों आं मोजां मोनदों बिथांमोननि रलखौबो स' आरो इयुनफ्राव सोरबाफोर मिउजिक भिडिअ बिथांमोनखौ हायार खालामबा आरो मोजाङै एक्टिं खालामबावगोन बिथांमोनखौबो आङो माने मिजिंथियो आरोना स' थेंक इउ स' माच मोजां एक्टिं खालामनायनि थाखाय नोंथांमोना साइड रलाव मोन्दोंब्लाबो बेनिफ्राय सिंगारनि बागै मा बुंनो आरो मिथि नार्जारि रिमाल दैमारि बिथांमोननि गारांखौथ' नोंथांमोना मिथिखायो रिमालनिखौथ' आङो 5 स्टारफ्राव 5 स्टार होखागोन जोबोर मोजां रोजाबदों जोबोर मोजां गारांखा बिनो आं मोजां मोनखायो आरो मोजां मोनखायो होननानै आं बिथांखौ 5 स्टार होआखै खिन्थु मोजां रोजाबदों बिथाङा ओमफ्राय मिथि नार्जारिखौ आं जोबोर मोजां मोनो बिथांनि गारांखौबो खिन्थु बे मिउजिकनि गेजेरजों बिथाङा जा मेथाइ रोजाबदों आं माने एसेल' माबा मोनदों आरोना माने बिथाङा एसे गोजौआव रोजाबनो हाद्रायाखै आरोना ओमफ्राय साउन्डआ एसे फैबावनांगौब्लाबो फैयाखै ओमफ्राय आं बेनिखायनो बिथांखौ आं 5 स्टार होनो हानाय नङा सरि आंनिफ्राय बिथांखौ आङो 3.5 होगोन आरोना ओमफ्राय मानोना आङो मैया डाउनलड खालामनायनि उनाव बे मिउजिकखौ आङो MP3आव डाउनलड खालामनायाव आं मेथाइखौ स्पिकार बक्सआव दामदोंमोन आरोना स' बे स्पिकाराव दामनाय समाव माने बिथांमोननि माबाया मोजां कुवालिटि माने फैयाखै आरोना आं बेनिखायनो एसे दुखु मोनदों आरोना माने मोजां खोनासंनो मोजां जायाखै स्पिकाराव आरोना स' आं बेनिखायनो दुखु मोनदों एसे स' नोंथांमोनाबो दामनानै नाय जानो हागौ आंनि माबायावनो डाउनलडाव माबाफोर गोरोन्थिबो जानानै ना स' नोंथांमोनाबो दामनानै नायनानै नोंथांमोना मा सानो माबोरै खोनायो एसे फोरमायदो आं खिन्थु स्पिकाराव MP3आव दामनायाव मोजां खोनायाखै प्लिज अननानै निमाहा खालाम भिडिअखौ नायनायाव मबाइलाव नायनायाव जोबोर मोजां खोनादों बाख्नायथाव खिन्थु आङो ओरैनो दामनो थाखाय MP3 डाउनलड खालामदोंमोन बे मोजां खोनानो हायाखै आरोना क्लिन फैयाखै आरो मिउजिकफोरा ओमफ्राय मिउजिकखौ होदों जोबोर मोजां जादों मिउजिक होनायाबो पलास एन्ड जाकब हामदों सिम्पोल भाबैनो इमान हाइ फाइबो जायाखै आरोना मिउजिकआबो आंनि मोन्दांथियाव इमान हाइ फाइ जायाखै स' आं बेखौबो 5 स्टार होनो हानाय नङा आं बेखौबो 3.5 होनो हागोन आरो माने हाइ फाइ मिउजिक जायाखै आरोना आंनि माबायाव आरो आं माबानायाव ओमफ्राय बै मिउजिक माने मा बुंनो मिउजिकखौथ' बुंखाबायना आं हाइ फाइयाव मोनासै माने दामनायावबो मोजां खोनायाखै MP3 दामनायावबो ओमफ्राय गारांखौ होदों बे मेथाइनि गारांखौ जोबोर मोजां जादों आरोना रिमाल्दा जोबोर मोजां मोनदों आं खोनासंनानै जोबोर मोजां माने जा सुखुन नाङो ना खोनासंबाथाय नोंनि रोजाबनायनि गावनि गारांबो आरो टन बे जेन बोरै बोनांगौ गानखौ बोरै रोजाबलाङो मा पइन्टआव माखौ गाहाय गोजौ मायाव गोजौ रोजाबनांगौ मायाव गाहाय रोजाबनांगौ माने जोबोर मोजां जादों आरोना माने टना मोजां जादों मिलायनाया जोबोर मोजां मोनदों आङो ओमफ्राय बेखौ लिरदों लिरिक्स बिथांखौ दहायनो बुंखाबाय आं उत्तम दैमारि जोबोर मोजां लिरदों मेथाइखौ आदा
जोबोर मोजां मोनदों आङो माने मोनसे भिडिअखौबो ड्रामा बायदि बानायदों नालाय जोबोर मोजां जादों आरोना माने मिनिंफुल जादों आरो एसे माने बिबाजै बिबनांफोरनि गेजेराव माने सावरायलायनाय गोबाङानो हायाबो जानाय बिबाजैफोरजों बिदि रायलायनो नाथाय गोबाङाबो हायो बिदि आरोना स' सोरबाफोर हानायफोरनि थाखाय बिदि आरो बिबाजैफोरजों जंखायलायनाय मोनसे बेयाव माने बेरखांदों आरोना जोबोर मोजां जादों माने ओरैबायदि मोजां लिरदों माने सोरबाफोर गोसो थोनायफोरखौ फोरमायना लानो सानबा फोरमायनो हाया नालाय गोबां थायो बिदि गोबां थायो स' बे माबाखौ बेयाव फोरमायदों आरोना बुंना लानो हायाबा सानबाय थानायावनो बोरै थांगारो गुबुनजों बोरै थाङो हाबा जालांनानै बेयाव माने लिरदों आरोना ओमफ्राय बेयाव ओइ डिरेक्टराबो मोजां माने ड्रामा डिरेक्टर खालामदों आरोना डिरेक्सन खालामदों बेयाव माने बोरैहाय फोरमायनो हायाबा बोरै सोरबासो लांगारो नोंनि मोजां मोननायखौ बेयाव माने देखायदों आरोना जेरैबायदि लोगोफोरखौ नोंथांमोना नुबायबो जानानै नायबायबा गाव बुंनो हायैयावनो नै लोगोफोरा मारा जरा लाना खारबाय गावनि बिथांनि मेगन सिगाङावनो एक्टरनि मेगन सिगाङावनो नङा होमबा फोरमायनो सानदों गाव फोरमायनो हायासै लोगोफोरासो माला जरा बिदि आरोना मोनसे मोजां माने देखायदों आरोना बेयाव नोंथांमोना नायदो नायनानै माबोरै मोनो फोरमायदो आरोना ओमफ्राय केमेरामेनावमोन जोंहा केमेरामेनाव दङ एसिस्टेन्ट केमेरामेनाव दङ जोंहा निमरात उरुप गयारि बिसोर सानैया जेन जोबोर मोजां माने केमेरा एंगोलफोरखौ केपचार खालामदों आरोना माथिं खेबबोला बोरै नुगोन माने फिसा पइन्टखौ बिथांमोना माने बेयाव दिन्थिनो हादों आरो आं जोबोर मोजां मोनदों केमेरामेनखौ खिन्थु हाइस्ट मोजां मोनदों होनबा आं केमेरामेनखौ बिराद मोजां मोनथिनदों आरोना बिथांमोनथ' 5 स्टार होखागोन केमेरामेना बरिया माने एंगोलखौ माने मोजां एंगोल लादों आरोना फिसा शट लादों बिदि जानांगौ आरोना केमेरामेनफोरा मोजां मोनदों आं बिराद मोजां मोनदों केमेरामेनखौ स' नोंथांमोना माबोरै मोनखो आं बेखौ मिन्थिला आरोना आं जोबोर मोजां मोनबाय स' आंनि दिनैनि रिभिउआ बेनोमोन लोगोफोर माबोरै मोनखो नोंथांमोना मिन्थिया आङो स' आङो फार्स्ट टाइमसो रिभिउ लाबोदों आरो लाबोबाय थागोन बिदिनो मोजां भिडिअ मोजां नङिबो लाबोगोन सोर मोजां खालामाखै मायाव मिस्टेक जाखो बे आंनि नुनायाव आरोना आं मोन्थिनायाव आं मोनदांनायाव आंथ' रोंखाया नालाय जास्ट आं मालायनिखौ नायनानै मोजां मोननाय मोनैखौसो आं फोरमायगोन आरोना आंबोथ' डिरेक्टर नङा आंबोथ' सिंगार नङा आंबोथ' टन होगिरि नङा जेन डाइरेक्टलि है हामथाराखै बिना होननानै बुंखानानै जास्ट आं गाव मोन्दांथिखौसो फोरमायगोन आरो आं मोजां मोनगोन ना मोनाखै ना आंथ' गाव होनो हाया नालाय स' जास्ट आं बेखौनो फोरमायनो सानो स' नोंथांमोना जुदि चेनेलखौ नायनानै भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्लायब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव प्लिज अननानै आरो कमेन्टखौ दाबाव लोगोफोर नोंथांमोननि मोन्दांथिखौ आरो आंनि गोरोन्थिखौ फोरमायनो दाबाव प्लिज नोंथांमोननि कमेन्टनि गेजेरजों आं गावनि गोरोन्थिखौ सुद्रायनो हानाय बायदि स' जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर आरो जोबनायाव रिया आबनसिमबो थेंक इउ स' माच एफा मोजां गोदै गारांजों गोदै माबाजों लिरनाय मेथाइखौ नोंथाङा गावनि चेनेलाव आपल'ड होनायनि थाखाय जोबोर मोजाङैनो बानायदों आंनि थाखाय जोबोर मोजांथाव बाख्नायजाथाव स' थेंक इउ स' माच आब' रियानिसिमबो बे भिडिअखौ आपल'ड होनायनि थाखाय स' थेंक इउ स' माच गासैनिसिमबो जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच